गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम बेलासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै बे समाव जों बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय बेखौनो फोरमायनो थाखाय सिगांबोदों जे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशना गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो फैबाय थानाय 25 फेब्रुआरि 2024 इं रबिबारै फिफ्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बे फिफ्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ बङाइगाव रिफाइनारियाव थानाय RCCC अडिटोरियाम हलाव खुंनो थाखाय थिरांथा लानाय जादों आरो बे लेखा जोंहा जुरि बर्डआ सावथुन नायबिजिरनानै बिथांमोना सर्टिं आउट खालामबाय। बिटिआर सरकारनि स्पन्सरशिप आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोननि पेट्रनाइजआव बे फिफ्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंनो थाखाय लानाय जादों। मोनसे बाथ्राखौ फोरमायनानै जों गोजोननाय मोनदों जे जोंनि बर' सावथुन मुलुगाव महरगिरि महरै खामानि मावलांनाय माखासे रुंसारि जालांनाय महरगिरिफोरनि मुङाव जोङो बे बारनि बान्थाफोरखौ डेडिकेट खालामनो लानाय जादों। जोङो गिबियावनो बुंनांगोन जायखौ आलायारनाव जालाख' होननानै बयबो सिनायो, बिथांनि मुङानो जाहैबाय टिकेन्द्रजित नार्जारी। दा जों बिथांनि मुङावनो जोङो मोनसे बान्था फोसावनो लादों, बेनो जाबाय टिकेन्द्रजित नार्जारी एवार्ड फर बेस्ट बड' फिल्म सेसन अफ 2021 to 22। थिग बेबायदिनो जों खनिन बड'सा एवार्ड फर बेस्ट डाइरेक्टर, दिलीप बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्टर मेल, शान्ति ब्रह्म एवार्ड फर बेस्ट एक्टर फर फिमेल, बेबायदि जों डेडिकेट खालामनाय जादों बिथांमोननि मुङाव। आरो बेबायदि मैखोम मोनब्रै केटेगरियाव जोंनि बिटिआर सरकारा 1 लाख राङै बे बान्थायाव रां बावजा होनो थाखाय थिरांथा लानाय जादों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन गासै 18टा केटेगरियाव जों बान्थाफोरखौ होनाय जागोन। गासैबो बान्थाखौनो जोंनि महरगिरि आगुनि महरगिरि बिथांमोननि मुङाव जोङो डेडिकेट खालामनाय जादों। मोनब्रै केटेगरियाव स्पेशली बेस्ट बड' फिल्म, बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट एक्टर मेल, बेस्ट एक्टर फिमेल, बेवहाय जोंनि बिटिआर सरकारा 1 लाख राङै बिथांमोननो थोंजोङै चेक होनाय जागोन। गुबुन केटेगरिज थामहिनबा बेस्ट सापर्टिं एक्टर मेल, बेस्ट सापर्टिं एक्टर फिमेल, बेस्ट कोरियोग्राफार, बेस्ट सिंगार मेल, बेस्ट सिंगार फिमेल, बेबायदिनो गुबुन गुबुन गासै 14टा केटेगरियाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय 50,000 राङै होनो थाखाय थिरांथा लानाय जादों। बेनि थाखायनो जोङो बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय दानि सोलिबाय थानाय बिटिआर सरकार लोगोसेनो मानव गेदेर मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावहरनो लुबैदों। मानोना बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो फिफ्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ बे खेबाव जोङो इनडर हलाव बानायनो थाखाय थिरांथा लानाय जादों। मानोना जोङो आगुआव मोनब्रै एवार्ड सेरेमनि जोङो खुंलांबाय। गिबि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशना अल बड' आर्टिस्ट एसोसिएशन मुङै
2016 मायथाइयाव बाक्सा जिल्लानि सिमला ओनसोलाव जोङो सेथि बड' फिल्म एवार्डखौ बाननाय जादोंमोन। बेनिफ्राय 2017 मायथाइयाव उदालगुरि जिल्लानि सिङाव डिमाकुसि होननाय जायगायाव जोङो नैथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ जों खुंनाय जादोंमोन। 2019 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव होननाय जायगायाव थामथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो बिदिनो ब्रैथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ जों बाक्सानि बरमायाव खुंफुंनाय जादोंमोन। बिदिनो फैयै फैयै बे दाननिनो थामहिनबा फेब्रुवारि दाननिनो 25 खालाराव जोङो बाथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ बङाइगाव रिफाइनारिनि सिङाव थानाय RCCC अडिटोरियाम हलाव खुंफुंनो थाखाय लानाय जादों। मोनसे बाथ्राखौ फोरमायनानै जों गोजोननाय मोनदों जे दिनैनिफ्राय आगोलाव जालांनाय मोनब्रै एवार्ड सेरेमनिखौ जोङो अपेन फिल्डआवनो एबा आउटडोराव बानायनाय जादोंमोन, जेराव जोङो लुबैनाय बादि जों बेवहाय डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो हायाखैमोन। जोङो मोनसे आपग्रेडसनखौ लुबैनानै एबा जोंनि एवार्ड फांसनखौ एसे सिस्टेमाव लाबोनो थाखाय बे खेबाव जोङो बेखौ आउटडोरनिफ्राय इनडोराव लाबोनाय जादों आरो बेयो खोब लिमिटेड अडियन्सनि गेजेराव आरो जोंनि आर्टिस्टफोरनि गेजेरावल' बे 5th बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ जोङो खुंनाय जागोन। आरो नैबे 5थि एबा 5th बड' फिल्म एवार्ड सेरेमनिजों लोगोसे जोङो स्पेसिफिक कयेकटा जोङो प्रग्रामफोर लानाय जादों। बेनो जाहैबाय गुबुन बोसोरनि बायदि भइस अफ बड'स जा सिंगिं कम्पिटिशन बेखौबो जोङो मोनफ्रोमबो जोंनि जिल्लानिफ्राय सासे खरै लिंहरनानै जोंनि बर' मेथाइ रोजाबगिरि एबा बर' सिंगारफोरनि गेजेराव बे कम्पिटिशना जागोन। बेखौ काजोलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव फैगौ 24 फेब्रुवारियाव फार्स्ट राउन्डखौ खुंनाय जागोन। बेनिफ्राय बे 24 फेब्रुवारिनि फार्स्ट राउन्डआव जोङो टप 5 सिलेक्शन खालामनानै अखानायै जोंनि जा अडिटोरियाम हल RCC अडिटोरियाम हल एबा एवार्ड फांसनखौ जोङो जा जायगायाव खुंफुंनो लादों बेवहाय टप 5नि गेजेराव 25नि फुंनि 10 बाजिनिफ्राय फाइनेल कम्पिटिशना जागोन। गुबुन बोसोरनि बायदि जोङो बे 5th बड' फिल्म एवार्ड सेरेमनिजों लोगोसे जोंनि बड' फिल्म मेगाजिन जायखौ जोङो बड' सावथुन मुलुग लाइसि मुङै मिथिनानै मोनो, बेयो जोंनि 5th एडिशन जागोन। बे 5th एडिशन बड' सावथुन मुलुग लाइसिखौबो बै सानखालि बेखेवनाय जागोन आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जों आलासि महरै मोननो हादों बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां आरो बेनि लोगोसे जोंहा मोनसे गोनांथार जों हाबाफारि लाबावनाय जादों। बेनो जाहैबाय मान बावनाय हाबाफारि। गुबुन बोसोरनि बायदि बे बोसोराव जोङो बर'नि सासे मुंदांखा सावथुन दिहुनगिरि बिथां मुस्रिमा माला दैमारि बिथांखौ जोङो मान बावनो थाखाय लानाय जादों। माला दैमारि बिथांनि मुंखौ जोंनि बर' समाजाव गोबाङानो मिथिगौ, मानोना बिथाङा 1990 मायथाइनिफ्राय लेथारियैनो जों मिथिनायाव गासै 22था बर' सावथुन दिहुनदोंमोन, जेरैहाय नोंनि थाखाय आंनि जोनोम, महर, खिथेर, बेबायदि गुबुन गुबुन गासै गां 22था बिथाङा मेंनाय गैया बानाय गैया बेबायदि बर' समाजाव जोंनो बर' सावथुन बिथाङा अबदान होलांदोंमोन। बेनि थाखायनो जोङो
बे फिफ्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनियाव बिथांखौ जोंनिफ्राय एबा बड' सावथुन महरगिरि आफादनिफ्राय मान बावनो थाखाय लानाय जादों। बेजों लोगोसे बे गुबुन मोनसे जों हाबाफारि लाबावदों, बेनो जाबाय सेकेंड शर्ट बड' फिल्म स्क्रिनिं एंड प्राइज डिस्ट्रीब्यूशन। बे सेकेंड शर्ट बड' फिल्म स्क्रिनिं एंड प्राइज डिस्ट्रीब्यूशन बेखौ जोङो बेखेवनानै होनो थाखाय आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथाङानो जाहैबाय ईस्ट क'क्राझार LAC नि मानाव गेदेर MLA मुस्रि गेवलां लरेन्स इस्लारि। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जोंनि बे गोनांथार मोनसे आयदाखौ बेखेवनानै होफैगोन। जोबनायाव जोंहा एवार्ड सेरेमनि काम कालचारेल प्रग्राम। बे एवार्ड सेरेमनि काम कालचारेल प्रग्रामनि बेखेवगिरि लोगोसे गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों BTR सरकारनि CM मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जोङो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय आरो गाहाय आलासि महरै जोङो मोननो हागोन। बिथांखौ जोङो अलरेडि हांख्रायनाय जाबाय, गतिके बिथाङा नुजाथिगोन आरो बे हाबाफारियावनो जोङो माखासे बर'नि दैदेनगिरि, माखासे बर'नि बुद्धिजीबि, माखासे बर'नि मुंदांखा महरगिरि बिथांमोनखौ लानानै जायफोर नमिनिसा बे बारनि एवार्डफोरखौ मोननो हागोन, जोङो बिथांमोननि आखाइजोंनो जोंनि ट्रफि, चेक, सार्टिफिकेट बेफोरखौ राननानै होनाय जागोन। बयनिबो थाखाय मिथिनो गोनां बाथ्रा जे जोंनि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशनाव सिभिल साब डिभिजन लेभेलाव डिस्ट्रिक्ट कमिटि हिसाबै गासै एफिलिएटेड जोंहा 16टा डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दङ। बे 16टा डिस्ट्रिक्ट कमिटिनि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै मावथिफारिया लोगोसे जोंनि मुंदांखा महरगिरि बिथांमोनखौ बे जानो गोनां 25 फेब्रुवारिनि बे फिफ्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आं कन्डाक्ट कमिटि लोगोसे मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि हिसाबै बयखौबो खर' गंग्लायै खावलायहरनाय जाबाय, जाहाथे बिथांमोननि नुजाथिनायनि गेजेरजों जोंनि खुंफुंनो लानाय फिफ्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनिया गाजा गोमजायै जाफुङो। बेखौ मिजिंथिनानै बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैथारगोनखौ फिन खेबसे गुरैयै खावलायहरनाय जाबाय।